खुलिबाय आच्चा नोङो दा मेट्रिकखौ पास जानो हाबाय नङा होमबा बबे स्कुलनिफ्राय फरायनानै पास जानो हादों गेवलां गोजौ फरायसालि गेवलां गोजौ फरायसालि रनसायथाम नङा होमबा चिरांनि होमबा ओमफ्राय नों बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जादों 59.50% 59.50 औ लेटार मोन्दोंमोन नामा औ मायाव मोन्दों लेटार एमआइल नों दा बर' मिडियाम फरायनानै नों मेट्रिक पास जानो हाबाय नङा होमबा नोंनि गोसोआव दा माबायदि मोन्दों नोङो दा बर' मिडियाम फरायनानै गोरा मोन्दों ना गुरै मोन्दों मिडियामखौ एसामिसजों रुजुनायाव गोरलै मोन्दों फरायनो मोजां नङा होमबा औ दा ओमफ्राय दा नोङो बर' मिडियाम फरायनानै मेट्रिक पास जाबाय नङा होमबा दा नोङो उनावहाय नों मा मिडियाम फरायनो लाबावदों आरो मा सानबावदों जेना देनां पास जानानै नों मा जानो सानदों बर' मिडियाम फरायनानै मोजां मानसि जानो सानदों समाजनि मोजां हाबा मावनो सानदों नोंनि थांखिया मा जेनेबा इयुनाव नोङो मा जानो सानदों पाइलट जानो सानदों मोजां बिराद मोजां आइडिया मोजां एम जोङो नोंखौ जोंनि गोसोनिफ्राय बरायबाय आरो बर' मिडियामखौनो लाबोगोन नांगौ एस एस आवबो बेबायदि नोङो फरायनानै जाहाथे साक्सेस